Yaw! Oh, sana maksud sana. Gube. Tuh, hawafara fegasiनो. Pura ready जाखाबाय नै hawafara. Deh, budia, nih main aja. Caron. Hey guys, welcome back to my YouTube channel after a long time. To dinai gerbo khungura na sarin लोगोफोर ना माने जोंहा फुख्रि दङ मोनसे फुख्रि माने थांनाय जाया आरो ना माने ना सारनो रोङा आङो थ दिनै एसे माने सोलोंनाय हिसाबै ना सारनोसै आरो ना ओमफ्राय बोरसिबो लादों बोरसिबो सानसे ना सारसे बुरिया के सनानै रेसफोर जोङो मैया थांदोंमोन कक्राझारनि माबायाव कुसुगावआव थ थांनानै जोबोद मोजां नांबाय आं भिडिअ बनायनाय जायासै होमबा आं मोननैसो क्लिप देखायनोसै आरो ना थानानै बिराद मोजां नांबाय काथाम कुथुम नामा मोनसे नाममोन गाबिनि मुङा थाखाम थुखुम बिदि मोजां दै दा जोङो बांद्राय बेले-बेजेखौ माखासे जाहाथे बिथांमोनखौ लाबाय बे गामिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम माने गोजोननायखौ बावहरनाय थाबाय आरो लोगोफोर अके लेट्स स्टार्ट द भिडिअ थ दिनै नोंथांमोननो एसे फिशिंनि भिडिअबो नोंथांमोननो नुगोन बहुत इउनिक भिडिअ दिनैनिया माने बिदिबो आं भिडिअ बारा लाबोनाय जाया आरो ना अके आरो बहुत दोङो आं भिडिअ दङ फैगासिनो सब लोगोफोर नायदो जोंनि गामिया टटलापारा गामि बियो सोनाब टटलापारा थ ओइ नोंनि लोगोफोरा नै दा नै थांगासिनो ओमफ्राय फुख्रिया जानानै खिनाव आरो निखिनाव ओमफ्राय फोथार सोलायबाय लोगोफोर थ नोंथांमोननियाव नै फारौ हाजो मोजां थ नोंथांमोना मा बोथोरखौ मोजां मोनो एसे कमेन्ट खालामनानै बुंहरलाय आंनिया माने नैबे बोथोरा बिराद बेस्ट नाङो आरो नैबे माइ हानाय बोथोर बे गोजां बोथोर जाहांनाय बोथोरखौ आं माबा मोनसे फिलिं नाङो आरो ना माने उन्दैनि जि गेलेनाय मानाय बेखौ माने गोसोखांनानै माबा मोनसे मोजां नाङो आरो नैबे मोनसे बोथोरखौ आरो वाव नोंथांमोननि फेभरेट बोथोरा मा सिजोना मा एसे माबा मोजां मनसुनफोरा मोजां आरो नैबे बोथोरा ट्रेभेलनि थाखाय बेस्ट नोंथाङा हमना ला टाउनाव थांनो ना जेखि जाया नोङो अल आसाम राइड अल नर्थ इस्ट राइड मारिनोबा नैफोर बोथोरानो बेस्ट आरो ना पुरा जेकेट गाननानै जुथा लंपेन्ट गाननानै मोजाङै बेरायनो हायो आरो थ नै जों गामिनि बाथौ लोगोफोर नै नैबेनो जाबाय जोंहानि बारि थ देखो बेयाव जोंहा फादारा दैलि माने मावफायोमोन आरो आं बारा बहुत मेमरिस दङ नै माबाजों नैयाव माने फादारा अमा फार्म दङमोन ना नै अमा फार्मा नैयावमोन ओमफ्राय बेयाव माने नैयाव अमा फार्ममोन दाबो अमा दङ दोननायालाय होमबाबो एसे खमायबाय ओमफ्राय नैयाव फादारा सानफ्रोमबो फैनानै अमा आदार होफायो अमाखौ नेफायो बिदिनो आरो ना थ दायो फादारथ' गैलियानोसै होमबाबो फादारजों लोगोसेनो नैखौबो जों बारा एक्टिभ गैला आरो बे खामानियाव थ नै अमा फार्म बहुत इनभेस्टमेन्ट नांगौलै अमा फार्मफ्रावबो सोरबा खालामनो सानदोंबालाय खालामजायो होमबाबो बहुत इनभेस्टमेन्ट नांगौ जायो आरो बेजों लोगोसे अमाफोरा बेराम जायो मा जायो एसे खस्थ' आरो बे बिजनेसा थ' नैबे जाबाय आदै हेल' नेपालनिफ्राय लाबोनाय बिमादै नेपालि कान्सि नै जोंनि आदैया माखौ होयो मैदा होबाय जोंहानि अमाफोरखौ नै हाबानि थाखाय रेडि हाबा जासिगोन दा बिनि थाखाय पुरा फिसिखाबाय नै र' हाबाफोरा सफैगासिनो नोंथांमोना नुगासिनो दै खाननैसो उनाव थ' हाबाफोरा फैगासिनो पुरा रेडि जाखाबाय नै अमाफोरा ओमफ्राय नैबे जाबाय जोंहानि बारि ओमफ्राय थ' दायो आदैया सागासिनो माबाखौ बोरसिखौ ओमफ्राय दायो आं सारनोसै जे फार्स्ट टाइम सारनोसै आं सोलोंगोन आरो रोङालै बर' सेंग्रा जानाबो रोङा जेखौ सारनो मा खालामनो आरो उपाय गैया ओमफ्राय नै आं सारनायनि सिगाङावनो जाहानि मुनु दंफायो मुनुआव सारगोन नानि दे सार लागाव साला बेयाव सारा बेयाव मानो हाग्रा सारदों दे फार्स्ट टाइम खाना निफोराव हाथागोन दे माय थांबाव दे जेबो नङा दे वान दे वान टु दे वान टु याव ओइ जादों माथो जादों वाव पारफेक्ट नङा आंनियालाय होमबाबो जादों आरो बारा गाज्रि जायाखै बरिया बिसो बर' सिख्ला दे फैगोन मासेयाव फैगोन मासेयाव फैगोन नै फार्स्ट एटेम्पआव मासे मोनबाय खिन्थु दे सिगाङाव दङ ना मा खबर बोरसिया दे बोरसिया मा खबर नाखै दोंदो ना ओइ फिसा मिरगा जागोन बे मिरगा
rau na Misalnya mana? rau na jalan rau na Japanese spider nih. Bodoh. To dayo नै next location बिराद हाग्रा नायनोसै बेसां मोनो दिनैनि खानाया बेसां जायो नायनोसै Video lah baru. दे हाय दे एक दुई दे तिनि गो बो इस आसानि दे माइथाङाव दे दे बुरिया नि माइ जादों नि बे फाइनली सब्र का फल मीठा एहे लागाव आयो दासो जि खम मोनदो खैदामखो माबासो मोनबायना Misalnya nang. पगलफोरदाय आं ट्राइ खालामनोसै लाइफआव फार्स्ट टाइम ना सानसै आरो नै Second time seninya. सेकेन्ड टाइमबाबो खेबसे जायासैबो आरो माने आं जेबो खालामनाय जायाना मा फोरोंलाय Coba deh. Sardannya. ओके फार्स्ट एटेम्प Sandung. Tahu noh. Ayay. Ay, di challenge tuh. Saya apa di nama? nama saya Habsya nama orang nama lasi jangan dang nih kapan bisa nih Ay, sang suni segila ya. ये फाइनली मिल गया किधर ना ना ये देखो Langsung menjelma tuh. ये लास्ट एटेम्प बोरिया रोंबाय थेंक इउ फोरोंनायनि थाखाय Nama saya Orsin Daud. nama saya Ornasin Dia nama kan sama banget. Songnai ke kan? संनायखौसो लोगोफोर दे दायो मोनाबाय ओंखाम जानायनि सम जाया माने दैजों सारनाय नाखौ जानोसै आरो ना माने संनाय मानायफोरखौ बारा देखायनाय जायासै आङो बहुत बिजि दिनै आङो दायो नायदो बोरै जाखो जोंनि संनाया एहे आज होगा फिश डिनर तो लोगोफोर नै जोंहा नायदो नैबे जाबाय जोंहानि किटचेननि बेगथि आरो ना माने अर सायनानै बिदि जानायनि मजायानो आलदा बेनिखाय आं दासान्दि थान्दा बोथोराव गोजां बोथोराव बिदिनो बेयावनो जायो आं बिदि माने न'नि उनथिजाय आरो बिराद मोजां नाङो थ' नै बारा मोनासैना थ' बेखौ एसे फ्राय खालामबाय नैयाव एसे होबाय मैखारियाव होबाय नै भाजायावबो एसे होबाय माबा माबि खालामनानै नैफोराव होनानै जानोसै आरो गोथाव खालाम जानोसै नै जादों किरन्स खाव किरन নে खाव मजा दे फार्स्ट टाइम आयु सो गुदुं गाव सारनाय नाखौ जानोसै लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ थ' लोगोफोर जे देखायबाय आङो बेकग्राउन्डखौ एसे इगनर खालामबानो जाबाय दे लोगोफोर जे देखायबाय आङो माने एक्चुअलि आं रोंमारामोन ना सारनो ओमफ्राय लास्टाव जोंखौ माने सासे आनैया फोरोंबाय आरो ना ओमफ्राय लास्टाव जाबाय जोंनि सारनाया एसेबाबो इमप्रुभ जाबाय सिगांनिख्रुइ नोंथांमोना भिडिअ नुनायनिख्रुइ एसेबाबो लास्टाव मोजां जाबाय आरो ना थ' लोगोफोर दिनै भिडिअआ जे लोगोफोर देखायबाय आङो नेक्स्ट भिडिअ फैगासिनो बहुत मोजां बहुत लेट जाना आंनि भिडिअ बानायनायफोरा होमबाबो लोगोफोर फैगासिनो गोबां मोजां भिडिअ अके लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै दिनैनि थाखाय बेखिनियानोसैमोन बाय बाय